मुनि बर' आंनि मुनि बर' इउटुब चेनेलाव आंनि बे फिसा चेनेलाव खनसे बयखौबो बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो लोगोफोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नै लोगोफोर दिनै बैसागनि 1 थारिख दालाय जोंहा बाथौ हाबबाय आरो बाबाया हाबगासिनो नै होखांसिगोनानो। नै लोगोफोर जोंहा मन्दिराव थांनो ओंखारबाय। मन्दिर माने सिबिसालि आरो आं मन्दिरसो होनो सोरबा सोरबा सिबिसालि होनो। आर'ज लालायलायबाय खोमा थाबखौनो ओंखारलांनो हायासै दिनै बैसागुनिसो देलायबाय। दा सान्दुं गोसाखालै लोगोफोर नै सिबिसालियाव सफैबाय आङो जारौ देलायना फैदों। साबायग्राफोरा खाथि थानांगौब्रा मा गोजान बेलाय। लोगोफोर आर'ज लानो नागिरबाय जिरायदों। जोंनि सानजा गहपुर आनसलिकनिनो बाथौ धोरोम गौथुमनि मानगोनां दिउरिनि नोंथां लोगोसेयैनो जोंनि बे गामिनिनो ककिलागुरि गामिनिनो प्राइमारिनिफ्राय जानानै जिल्लानि रां भान्डारि महरै बिथाङा बिबान मोननाय आनन्द बर' लोगोसेयैनो जोंनि बे सिबिसालिखौ दैदेनलांनो हानाय रायजो राजाखौ बोसोन होलांनो हानाय दिउरिफा नोंथांमोन आरो लोगोसेयैनो बे गामिनिनो जोंनि बे गामिखौ दैदेननाय आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासैबो सोद्रोमा। दा आफादगिरिया आंखौ दिनैनि बे बैसागो फोरबोनि सोमोन्दै धोरोमनि बोसोन होनो थाखाय आंखौ खावलायदों। आंहा बेबायदि गुवारै बुंनो हानायनि बाथ्राखौ बुंनो रोङा। जियानो जाथों जा एसे मिथिदों सुंद'यै बुंनो थाखाय आङो नाजाबाय। जोङो बाथौ धोरोमा खाखाना दोननाय बायदियैनो दुलाराय बाथौ गौथुमा मोनबा फोरबोखौ नाजावना लादों। बे नाजावना लानाय बायदियैनो गिबि नैबे जोंहा बैसागोनि 1 अक्ट'खौ गिबिसिन जोंनि फोरबो होननानै मानिनानै लायो। बे दिनैनि सानखौ अखल जोंनि गामियावल' ककिलागुरियावल' फालिदों सिबिदों बे नङा। गासै जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय गामिफोरानो दिनैनि बे सानखौ जोंनि गोदान बोसोरनि फोरबो होननानै बेखौ फालिनाय जादों मानिनाय जादों। आवसारि जायोबा मा जायो नाना बाना जानानै जोबलाङो।
ओंखायनो मा बुंदों धोरोमखौ जोंनो नांगौ गावखौ हमथानाय गावजों लोगोसे न'खरखौ हमथानाय न'खरजों लोगोसे गामिखौ हमथानाय गामिजों लोगोसे बिदिनो बियाद बेफोरबायदि जालांबाय थाबाय आरोखि दा ओंखायनो जोंनो धोरोमखौ नांगौ धोरोमा जोंनि गुरुआ दा मोनसे सोदोबाव बुंदों जेनेबा हारसायाव बुंदों मा होनदोंमोन हारसायाव बर'निखौनो होनजा बिमा गुरु बिफा गुरु ओमफ्राय सोलोंथाइ गुरु बेनिफ्राय धोरोम गुरु नङा होमबा शिक्षा गुरु दीक्षा गुरु ओमफ्राय मा होनदोंमोनथाय मोनसे बैसागु फोरबो फालिनायाव जोंहा बावथाय बावगिरि दौरि नोंथांमोन आरो लोगोसेनो जोंहा सानजा गफुर बियाब आन्सलिकनि गाहाय दौरि नोंथां आरो लोगोसेनो बे गामिनिनो जोङो सानसे समाव बियाबनिनो गाहाय नेहाथारि मोननाय बारग' नेहाथारि आरो बे गामिनिनो बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो बे गामिनिनो फरायसुला फरायसुलि माइनाव हान्जा नोंथांमोन दिनैनि बे गेजेरजों गोरोबनानै थानाय बे मोनसे जोंनि गेदेर बियो बर'नि गाननाय जोमनाय हारिमु मेथाइ खननाय गासैनिफ्राय बे बयनिख्रुइबो सेथि फोरबो आरो बयनिख्रुइबो देरसिन रंजालि बैसागु फोरबो बेखौनो जों गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिया खाम जथा सेरजा सिफुं लानानै बे बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थादों आरो बोसोरफ्रोमबो बे फोरबोखौ खुंबोबाय थादों आरो बियो बर'नि मोनसे देरगानाय आरो गोजौ थाखोनि माने फोरबो आरो दिनै बे फोरबोखौ जोङो थांनाय मैया सैत्र दाननि जोबथा खालाराव जों बे जोबथा खालाराव मोसौखौ जोङो मैयानि दिनाव जोङो माने बायदिसिना रोखोमै बायदिसिना बिबारजों बायदिसिना मुवाजों मोसौनि माखासे जोंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय गोदोनिफ्रायनो जोङो बे नेमखान्थिखौ फालिबोबाय थानायजों जोङो लाव फान्थाव हालदै आरो दिग्लिलिथि बालिख्र बेफोरखौ लानानै गोदोनि दिनाव दैमा दैसा दंमोन नाथाय दानि दिननि जोंनि बे खाथियाव दैमा दैसा गैला दासो आर'ज लाखांबाय आर'ज जोब्बाय दासो जोब्बाय थिनथा जालायबायना थिनथा जालायबाय आर'ज जोबनाया नै आंना बिमाया मोजां नुवासै मोजां नुदो नै स्रां स्रां साजाजि आरामखा साबायखै हाय होनना भिडिअस लादों हाय बाजैया लाजियो लाजियोथ' आरो बिसोरो बारा माबा भिडिअ माबाबाय थाया नालाय
Phơ hỏa có phụ dùng là slay power rồi à jemput pula jemput pula kan lu aman kan jemput pula Siapa kau kenal ini sama nak? Tang nak nak tang dengan ni, deh. Nang kan nama ni ada cah dengan. Hei leh, kan? nhưng không có nhà ăn được vậy Dah pelan tu nak. thằng ăn ở non thằng thằng Này budak sana sơi cái này putran rồi ạ có phải ra đã xem môn đi này phải được budak này ini na burza kabana ơi cái việc hạt sinh điêu đi ai phải thấy xa đừng không rẻ thế nè không mình rẻ cái rồi mình ra xin vừa với nào đấy mưa nào đây vậy không quý đâu ba chuyện không quý đâu cái em là sẽ sao được tôi sao lần cửa yêu nữaแล้วก็เปิดวิดีโอคอลไปขึ้นอย่างน้อยเดินถอนเซยหนึ่งทั้งมานางในวิดีโอคอลไปเหมือนเขาไปคอมเมนต์ฮอตเด้อแล้วก็เปิดจึงมีการมีของเอกทัศน์ก็ไปเลยพันอยู่ไปคนเดียวใครไปอะไรการแบบบุษราอะไรใครเนี่ยสิให้ไปคนเดียวใครไปเนยไปเห็นกับเบอร์อาเคียวบุษราไปเห็นอยู่ชอบมาสร้างในวิดีโอก็จะเจอชิมในไหนท่าใครแล้วก็เปิดดังเขา